प्रमोद बरो जिंदाबाद यूपीपीएल जिंदाबाद BPF दलनि गासै सा 115 सोद्रोमाफ्रा यूपीपीएल दलोआव जगदान भेरगाव बियाबनि सुक्लाय प्राइमारिनि BPF हानजानि सोद्रोमाफ्रा यूपीपीएल हानजायाव जगदान थामजिनै नं भेरगाव बियाबनि सिङाव थानाय सुक्लाय प्राइमारियाव BPF राजखान्थि हानजानि गासै सा 115 सोद्रोमाफ्रा दिनै दावबायसा बर'नि नुजाथिनायाव यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जयनिं जायो। थारैनो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हामारदों नामा प्रमोद बर' दैदेननाय यूपीपीएल सरकारा? जायनि थाखाय गोबां रायजो राजाफोरा आथिखालाव यूपीपीएल दलोआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो 39 नं भेरगाव बियाबनि सिङाव थानाय सुक्लाय प्राइमारियाव BPF राजखान्थि हानजानि गासै सा 115 सोद्रोमाफ्रा दिनै दावबायसा बर'नि नुजाथिनायाव यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जायो। আই মাতৃসকল লগতে আমাৰ দাদা ভাইসকল यूपीपीएলত যোগদান কৰিছে। তেওঁলোকে ইটোৰ কাৰণে যোগদান কৰিলে যে বিগত যিখিনি বছৰ আছিলে আমাৰ यूपीपीएल দলৰ চৰকাৰৰ নীতি আদৰ্শ আৰু यूपीपीएल দলৰ নীতি আদৰ্শ আৰু এই অঞ্চলত যিখিনি আমি ৰাইজক থাকি পেলাই কাম কৰিছোঁ এইখিনি তেওঁলোকে সন্তুষ্টি হৈছে আৰু সন্তুষ্টি হৈ পেলাই আগন্তুক দিনত আকৌ যিখিনি সমস্যা পৰি আছে সেইখিনি সমস্যা সমাধানৰ কাৰণে তেওঁলোকে दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। आं आगोलावबो बुंबोबाय थादों जायखिजाया चेनेलनि गेजेरजों जे नैबे फैबाय थानाय सेप्टेम्बराव जिहेतु बिटिसिनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। दा बिनि सिगां जुलाइ मासनि गेजेरावनो जेसेबांखिनि दल संगठनाव थानाय लिडारफोर दैदेनगिरिफोर आरो BPFनि दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंनि यूपीपीएलआव जइन जागोन जों बुंबोबायनो थादों। आरो बेबायदि दिनै जोंनि भेरगाव समस्तिनि सिङावहाय गोबां सुबुङा गोबां लिडारफोरा बायदिसिना दल संगठनाव थानाय दैदेनगिरिफ्रा जोंनि यूपीपीएलआव जगदान जागासिनो दङ। आरो आं बुंदों फैबाय थानाय जुलाइ मासनि गेजेराव माखासे एक्स चेयारमेनानो जा बायदिसिना दल संगठननि दैदेनगिरियानो जा सोरबा MLA जों थाग्रायानो जा सोरबा EM MCLA एक्स MCLA फोरजों थाग्रायानो जा बिथांमोना जोंनि यूपीपीएल हानजायाव जइन जाजोबगोन। आरो आं बुंदों जोंनि भेरगाव समस्तियाव बेलेग दल संगठना बेयाव जेबो खालामनो हाया आरो जोंनि यूपीपीएलनि अनगायै जा जोंनि प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जिबायदि मोजां मोनसे सोरखार सोलिनाय खामानिया जागासिनो दङ आरो बायदिसिना बिथिङाव जि खामानि मावनाय बेखौ गोजोननानै दिनै गोबां माने हाजार हाजार सुबुंफ्रा लोब लोब जोंनि यूपीपीएल हानजायाव जइन जागासिनो दङ। दा नाय दिनैबो बेवहाय मोननै समाजनि गासै 115 सुबुङा दिनै जोंखौ गावसोरनो लेंहरनानै बेवहाय जोंखौ लेंहरनानै यूपीपीएलआव जइन जाबाय। दा बिथांमोनखौ आं सोंदोंमोन नोंथांमोना जोंनि यूपीपीएलआव जइन जानायनि जाहोना मा होननानै बिथांमोना मोनसे खोथाखौ बुंदों जे यूपीपीएलआव जोङो जोबोद जौगानायनि खामानि मावनायखौ जों नुहुरदों आरो जोङो गोबां बोसोर BPFजों थाबोनानै जों खामानि मावदोंमोन। दिनैसिम जों BPFआवनो दङमोन नाथाय BPFनि खामानि मावनायखौ जों गोजोननाय मोनाखिसै। मानो होनना बुङोबा बिथांमोननि सोरखार सोलिनाय समाव गोबां दाङाबाजि खैफोद आफोदबो जानानै थांबाय। बिथांमोना जेबो बिनि सायाव इनिशिएटिभ लायाखै जोंनि ओनसोलाव जौगानायनि जेबो खामानि मावाखिसै। जों बिथांमोनदों गोलाव बोसोर नायबुलियाव जों बिथांमोनदों 20 बोसोरनि खाथि थाफाबाय दिनैसिम जोंनियाव जौगानायनि मोजां खामानि मावाखैसै। नाथाय थांनाय समफोराव जोङो BPFजों दङमोनब्लाबो यूपीपीएलआ रावखौबो हारि बासिया लाबासिनो जोंनि गामिफोराव गोबां जौगानायनि खामानि मावफैदों। मन्दिरनि खामानि मावनो थांगासिनो दङ बायदिसिना समाजनि न'फोरखौ बिथांमोना बानायना होदों। दुखिया परियालफोरनो अरुणोदय होदों रेशन कार्ड होदों IBSफोरखौ हमनानै होदों न' होदों लामानि खामानि मावनानै होदों बे खोथाखौ बिथांमोना बुंदों। अब्ला जों थांनाय समफोराव बिथांमोननो जों माने भटखौनो होआखैमोन यूपीपीएलनो थेवब्लाबो जोंनियाव खामानि मावना फैदों। होमबा जों मावग्राजों जों थानांगोन बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों।
जायखिजाया जों गोजोननाय मोन्दों जे बिथांमोना बुंदों जोंनि गेजेराव दिनै बिराद सान्थि परिबेस फैबाय नङाबा दिनै जोङो छट फुजा मोजां फालिनो हाया कालि फुजा जों मोजां फालिनो हाया देवालि जों मोजां फालिनो हाया जोङो बिलाइ खानानै जाग्रा मानसि साहा बिलाइ खानानै जों बेयाव खामानि मावनो थांब्लाबो जोबोद उसुबिदा मोनोमोन आर्मि पुलिसजों हमजायोमोन जेराव मेराव जोङो खैफोदजों सैनाङोमोन दिनैनि तारिखाव जों स्कुल कलेजाव गथ'फोरखौ मोजां हगारना हरनो हायो आरो खामानि मावनोबो मोजाङै थांनो हायो अब्ला दिनै सान्थि परिबेस सोर लाबोदों प्रमद बर' सारनि दैदेननाय जितु इउपिपिएल सरकारानोथ' लाबोदों जोंनि ओनसोलाव दावबायसा बर' बिथांनि थानायावनोथ' दिनै बेबायदि जौगानायनि खामानिया जादों सान्थि परिबेसा फैदों अब्ला जों बे सान्थि परिबेस लाबोग्रा सोरखारखौ जों हेफाजाब होआबा सोरखौथ' जों होबावनांगौ बे खोथाखौ बिथांमोना बुंदों आरो अब्ला बिथांमोन बायदि गामि ओनसोलाव थाग्रा मानसिफोरा जुदि अनुभब खालामदोंबा जोंनि माखासे दैदेनगिरि गोरों गोराफ्रा मानो ओरैनो मिसा मिसि राजखान्थिनि खैसाराव गोलैनानै मानसिफोरखौ मानो गोरोन्थि लामाजों लांनो नागिरदों फैदो जों बयनिबो सान्थिनि थाखाय जौगानायनि थाखाय जों मोजां खामानि मावलांनि बिनि थाखाय बयबो आवगायफो जों मस्ट वेलकाम जों गोजोननाय फोरमायदों दिनै गोबाङानो बेवहाय जइनिं जादों आं बुंदों जुलाइ मासनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनियाव जइन जागोन आरो जोंनि भेरगावआव समस्तियाव दिनैनि तारिखाव जोंनि इउपिपिएलजों फेर मारिनो हानाय मोनसेबो माने राजखान्थि दोलो गैया आं बेखौ दिनै नोंथांमोननि सेराव बुंदों सोरबाया फेसबुकआव आरो सोरबा ससियेल मिडियाआव गोबां बाथ्रा बुंदों बेफोरो ससियेल मिडिया आरो फेसबुकनिल' राजा जानानै जेबो लाब गैया आं बेखौनो बुंदों नैबायदि गामि ओनसोलाव हाबनानै दुखिया परियालनि समस्याफोरखौ बुजिनो नाजा ओनसोलनि जौगानायनि खोथाखौ मावना होनो नाजा बे अब्लासो रायजो राजाया गोजोनगोन मोजां मोनगोन ओरैनो नोङो बे सा सारजां ससियेल मिडियायाव निउसाव जानला मानला बाथ्रा बुंबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि दावबायसा बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव जों गामि हाबनानै बिथांमोननि खोथाफोरखौ बुजिनो नाजादों जों खामानिफोरखौ मावना होनो नाजादों जों गासैखौबो मावना होजोबनो हाबाय बेखौबो जों बुंनो नागिराखै खिन्थु जेसेबांखिनि सोरखारनिफ्राय फान्ड फैदों बेखौ जोङो रायजोनोनो मावना होगासिनो दङ आरो जों मावना होलांनो नाजागासिनो दङ आरो बेखौ हेफाजाब होनांगौआ नोंथांमोन जों बयनिबो दायित्व दङ आं बेखौ सानो दा आङो खावलायदों नोंथांमोन बयबो जों खौसेयै जों खामानि मावलांदोंनि फै आरो जाय बिथांमोना दिनैबो ज' जानानै खामानि मावनो गोसो गैया बुंबाय थादों बिथांखौ दोनथ'नानै जायफोरा ज' जानानै जों ओनसोलनि हारिनि जाति दानायनि खोथा दं ओनसोलनि जौगानायनि खामानिनि थाखाय बयबो माने सिन्था खालामदों बिथांमोना फैनानै जोंनो ज' जानानै खामानि माव अब्लानो जोंनि गावनि हारिनिबो बयबो जाति जनगोष्ठीनिबो खामानिनि थाखाय मोजां जौगानायनि खामानि मावनायाव हेफाजाब होगोन आरो जों एसेब्लाबो जोङो आगानसेबाबो मोजाङै जों आवगायलांनानै खामानि मावनो हागोन जोङो बेजों बे बुकिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया जोङो बयबो ज' जानानै जों बिटिआर ओनसोलनि जों बे ओनसोलनि बयबो जौगानायनि खामानिखौ सिन्था खालामनानै जों खामानि मावलांनांगोन अब्लासो नोंनि जिथु सिमां जोंनि जिथु सिमां बेयो जाफुंगोन नङाब्ला नोङो बेयो गाज्रि जुदि बुंथिनबाय थायोब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा गुबुन हारियासो गुबुनफ्रासो बेखौ सुबिदा लानानै जोंनि बेखौ दखल खालामनो नाजागोन बेनिखायनो जोंनि बर' माहारिनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ उल्थां फाल्थां बुखिबाय थाग्रा नोंथांमोना बेफोरखौ दोनथ'नानै हारिनि थाखाय सुबुं माहारिनि थाखाय मोजां खामानि मावनो बयबो आवगायबो बेखौनो आं नोंथांमोनखौ आर'ज गाबबाय गोजोन्थों